नैबे बतझरनि आइ कंग्रेस राजखान्थि दोलोआ नैबे सेसाबानि दैगुसु बाजाराव मोनसे सावरायमेल हाबाफारि लादों मा बुंगोन बे समाव जों दिनैहाय जोंनि सावरायमेल लानाया दिनैहाय एसटि सेलनि लानाय जादों कमिटि दादों जों क'क्राझार डिस्ट्रिक्ट एसटि सेलनि कमिटिनि मानसि जों दिनैहाय नैबे बतझरा ब्लक कमिटियाव जोंनि एसटि सेलनि थाखाय कंग्रेस कमिटि दानाय जादों आरो बे समाव आइ कंग्रेसनि लानाय बतझरायाव नोंथांमोना बिजाथि फसंगोन नामा बेथ' जों एक्सुवेलि जों सानखानाय जोंनि कंग्रेसनिफ्रायनो जों उननि नैबे फैगौ 2024आव एमपि इलेक्सनाव जों जेरैबाबो जोंनि कंग्रेसनिफ्रायनो जोङो केन्डिडेटखौ होनो सानदों आरो जों बेहाय नंखायनो जोंनि एसटि सेल आरो किसान सेलनि आरो लोगोसे जोंनि पेरेन्टस बडिनि कंग्रेस कमिटिजों जों जयैनो दा जेरावबो जों कमिटि दागासिनो दं आरो नैबेहायबो जों दिनै सेसाफानियाव जों एसटि सेलनि कमिटिखौ जोंनि पेरेन्टस बडिनि प्रेसिडेन्ट आब्दुल मान्नान लोगोसे किसान सेलनि चेयारमेन क'क्राझार डिस्ट्रिक्टनि राजु माराक जों जयैनो दिनै जोंनि नैबे एसटि सेलखौ दानानै गाजा गोमजायै आरोखि जों गामि सिंबो बिदिनो मण्डल दानानै आरोखि जों ओरैबायदि पलिसि लाबाय दा जोंनि एमपि इलेक्सनाव जोंनि केन्डिडेटखौ जों जेरैबाबो बोखोनानै जोंनि थाखाय सुबिदानि थाखाय जों देरहाहोहरगोन आरोखि नोंथांमोना सोरजोंबा एलायन्स जागोन नामा जोंथ' दासिमबो खुनु आन्सलिक दलजोंथ' जों गोसोआनो गैखाया एलायन्स जानायनि खारना मानो जों आन्सलिक दलजों मानो एलायन्स जाबावनो जोंलाय जों नायनो थाङो जे दिनै मोनसे लामा लायोबा बा माबा मोनसे कन्ट्राक्चुवेलनि खामानि गिदिर लायनांगौबा गासैबो सेन्ट्रेलनिफ्रायनो फैखाजोबो सेन्ट्रेलनिफ्राय लायाबा उफायानो गैया बेहाय खुनु जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टनिफ्राय बिटिसि सरकारा एभेलेबेल फान्डबो थाया खुनु फाइनेन्सियेल पावारबो गैया आरो खुनु रखम खामानिनि थाखाय जुदि बिल होनांगौबा बिथांमोना सोरबा स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय फान्ड लाबोनांगौ आरो प्लास सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्रायसो फान्डखौ लाबोनानै बे खामानियाव बिथांमोना बिलखौ रानो आरो बे बिलाव राननायाव ओरैबायदि नुयो जों एखमबा बिपिएफनि आमोलाव माबा मोनसे कन्ट्राक्चुवेल खामानि मावदोंबा बिथांमोना स्टेटनिफ्राय जखननाखि फान्ड सफैयो तखन बे फान्डखौ बिल होआलासेनो बिथांमोना मा खामानियाव बाहाया बिदियैनो बिल होनैनो दिनैसिम खुनु बिपिएफ गभर्नमेन्टआबो माखासे डेभेलपमेन्टनि खामानिनि बिलखौ होनो हायाखै आरो बिनि उनाव जे बिटिआरनि सरकार गोदान दा बिथांमोनाबो जे बै बिलखौ जे होनांगौ दिनैसिमबो बिथांमोना बिलखौ होनो हायाखै खिन्थु गोसोबा होनो हायो बिथांमोना सेन्ट्रेलनिफ्राय आरो स्टेटनिफ्राय जेरैबाबो थाखाया सफैनानै बिथांमोनाबो दिनैसिम खुनु रेसपन्स गैया खुनु बिल होनो गोसो जाया दा बे हिसाबै जों एखमबा जों नांगालनि बिपिएफनि आथिं हमो एखमबा जों इउपिपिएलनि आथिं हमनानैबो जों जेनेबा दिनैसिमाव आलाय आथर जेनेबा नायसनजाया दा गतिके बिथांमोनजों जों एलायन्सखौ बोरै जाबावनो दा सेन्ट्रेलावथ' जोंना कंग्रेसआ इन्डिया माबा दाखाबाय इन्डियान नेशनेल डेभेलपमेन्टेल इनक्लुसिभ एलायन्स कमिटि मोनसे दाखाबाय आरोखि सेन्ट्रेलावथ' जोंनि कंग्रेसजों बिर'धि पार्टिनि बांसिन एमपियानो दा ज' एलायन्स जानानै देरहानानै दंखायो सापर्टआव दा सरकार गैयाबाबो नेक्स्ट टाइमावथ' जेरैबाबो सेन्ट्रेलाव फैखानाय आरो गतिके जों नुयो जे जिखुनु जों डेभेलपमेन्टनि खामानि मावनो थाङोबा जों खुनु आन्सलिकनि दलजों जों एलायन्स लानानै लाब गैया गतिके जों एमपियावबो जों केन्डिडेटखौ होगोन प्लास बिटिसिनि इलेक्सनावबो जोंनिफ्रायनो जों एमसिएलएखौ जेरैबाबो जों कंग्रेस पार्टिनिफ्राय जों देरहाहोनो हागोन आरो बेखौ नुयो जोंना कंग्रेसआव बांसिनानो जोंनि मुस्लिम माइनरिटिनि संख्या बांसिनखा जेरैबाबो 96,800 बिसिबा सामथिं दं आरोखि आरो लोगोसे जोंनि बे बतझरा सिङाव जेनाखि
ST SC किसान सेलनि मानसिफ्रा गासिबो दा कंग्रेसावनो जगदान होगासिनो दं कंग्रेसावनो ओंखारनानै खामानि मावगासिनो दं दाथ' बेखौ आं 100% होनो हायो जे जोंनि BTC इलेक्सनाव जों कंग्रेसा जेरैबाबो देरहागोन होननानै नोंथांमोननि कंग्रेस राजनितिक दला दे बतझरआव जे देरहानानै सरकार दानो हायोबा नोंथांमोना रायजो राजानि थाखाय माखौ मावनो थाखाय बांसिन थांखि लागोन जों जोंनि कंग्रेसनिफ्राय जुदि देरहानो हायोबा बा हानायाथ' हाखागोन जों फार्स्ट टाइमावनो नायगोन जेनेबा साब डिभिजन हिसाबै बतझरायाव जों बांसिनानो लामाखौ डेमेज नुदों लामाखौबो नायगोन आरो प्लास जेनेबा स्कुल फरायनायनि माबा मोनसे दाथ' जानायबाय आं BJP गभर्नमेन्टआ दा जिखुनु बबेबा जायगायाव जुदि स्कुल थादोंबा माबा मोनसे ओरैबायदि खायदा लाबाय जे स्कुलाव छात्र खम बेफोर स्कुलनि मास्टारफोरखौ लासै लासैनो आरोखि माबा मोनसे ओरैबायदि केपासिटि लाबाय बिसोरो लिमिटेड जुदि 50 जन बा 60 जन छात्र गैयाबा बेखौ लासै लासै बे स्कुलखौ केन्सेल आथायनाय माबा मोनसे लामा लादों आरोखि गतिके जोंनि कंग्रेस गभर्नमेन्टआ जुदि फैयोबा जोंनाथ' आरो स्कुलखौबो रासिन नांगौ आरो छात्र गैयाबाबोथ' लासैनो जे जायगाया दंखायो बा फोरोंगिरिफ्रा दंखायो बे हिसाबै फोथांनानै दोननांगौ बे जिनिसखौ जों सेस्था लागोन आरोखि